खुलुमबाय बेयो बड'लेण्ड एंखं टेलिभिजन दिनै 18 नभेम्बर 2024 समबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै जाफुंसारगोन सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननोबो हागोन बयजोंबो गोरोबनो रोंगोन मावनो लानाय खामानिफ्रा दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंजागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरांबो मोननो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो आयाबो दिनै बांनो हागौ सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन न'खराव अननानै फैगोन बिमा बिफानि अननायफोरखौ दिनै मोननो हागौ समाजाव मान मोननो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजागोन आरो गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन बहाबा दावबायोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ बहाबा दावबायोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन गोसोनि बोलोआ दिनै लोरबांबो जानो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गुबुननिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ जायखि खामानि मावानो मोनफ्रोमबो खामानिखौनो जोबोर सांग्राङै मावनो गोनां जानांनोबो हागौ लोगोफोरनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव बिमा बिफानि गेजेराव अननानै फैगोन समाजावबो मान मोननो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजागोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन माबा नङा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागौ सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जानोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसारनोबो हागौ सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन गोसोआव दिनै नेगेटिभ साननायबो फैनो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थिबो मावफ्लांनो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ बहाबा दावबायोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन कन्या राशि गिबि हांखो फ ट दिनैनि साना जोबोर मोजां गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोआव गियाना बांगोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां रांखावरियाव मोजां होनजायो
देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थागोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर गोजोननोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन बबेबा हाबाफारियाव बाहागो लानो खाबु मोननोबो हागौ लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन देहाया मोजाङैनो थागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव दिनै मान मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर खुसि जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन गोसोआव गोबां पजिटिभ साननायबो फैगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ सिगांनि आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ समाजाव लोगो लेवा बांगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ मावनो लानाय खामानिफ्रा मावफुंजायोब्लाबो माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जागोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनो हागौ आयनिख्रुइ खरसायासो दिनै बांसिनबो जानो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो गोबां खहा जानांनोबो हागौ समाजाव मान मोननो हागोन बहाबा हान्थियोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो गोब्राब जानोबो हागौ बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानाया गाहाम मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन बिमा बिफानिफ्राय अननाय आबोरखौ दिनै मोननो हागौ बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिफ्रा थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंजागोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन बिमा बिफानि अननाय आबोरखौबो दिनै मोननो हागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मीन राशि गिबि हांखो द स दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरांबो फैनो हागौ
गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थागोन आरो गोबां खामानिखौनो मावफुंजोबनो हागोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन, गोसोनि बोलोआबो बांनो हागौ, गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव मोजां होनजायो, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन, सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।